खुलुमबाय लोगोफोर बयखौबो जोंहा दायो मोनसे भिडिअ भाइरेल जागासिनो फान्थावस्रिनि नोंथांमोना सिनायखायो जानांगौ बिनि बागै आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना दा बिराद भाइरेल खालामदों बिराद शेयार खालामदों दा ससियेल मिडियायाव नायोबा बिनिल' भिडिअ माने ओरैबायदि शेयार जागासिनो आरो किन्तु नोंथांमोननो आं क्लियारिफिकेसनखौ होनो सानदों आरो दायो आंजों फान्थावस्रिया बिथाङा गैया माने बेलेग थायो गोजानाव दायो बिथाङा न'आव दं आरो ओमफ्राय मानो होनोबा बे भिडिअनि बागै बेखौ रायलायग्रोनोसै भिडिअआ जाहैदों होनोबा फान्थावस्रिया माने गुवाहाटीयाव मबाइल लायनो थांदों आरो मबाइल ओमफ्राय माने मबाइल लायनायाव सानसेनो थांना सानसेनो फैफिनदों आरो बिसोरो माने जोंहा न'निफ्राय हर थाबोनाय लाव थोखियाखै नङाबा सासे लोगो हिन्जावनियाव बियो रुमाव हर थाबोनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय जोंहा हर थाबोनो होआखै आरो न'निफ्राय मामा बाबायाबो ओमफ्राय दायो गुवाहाटीयाव लायबाय बिसोरो लायनानै बिदिनो एसे लेटै थांदों आरो न'निफ्राय उदालगुरिनिफ्राय माने ओमफ्राय लायनानै मबाइलखौ लाबाय माबाय बिदिनो एसे गोबाव जाबाय ओमफ्राय फैयै हरजों हर फैफिनदोंना बिसोरो हरजों हर फैफिननानै माने थांनायानो 2टा 3टासोआव थांखादों आरो बिसोरो उदालगुरिनिफ्राय ओमफ्राय बायगौ मागौ एसे लेट जाबाय ओमफ्राय फैयै ओमफ्राय 2टा 3टासो जाहां जाखाबाय सोरांसि जाखाबाय आरो माने सोरांनायखौनो हमखादो आरो माने ओमफ्राय बेयाव माने जों गामि खाथियावनो आरो मोनसे माबा दङ लामा दं आरो बेयाव मेन रड माने थांलाय फैलाय बयबो नुखायो आरो माने लामा माने आन्दो आनला बेफोरबायदि नङा आरो माने खुलाखानो लामाया बेयाव लाखिबायनो ओमफ्राय लाखिनायाव माने बै मबाइल कभारखौ सोनानै लाबोआखै जाहैदों मबाइल कभारखौ न'आव मोनसिगोन नालाय ओमफ्राय मबाइल कभारखौ सोनो हायाखै होननानै सोबाय थानो कसिस खालामबाय थादों आरो नाफाथिया फान्थावस्रिया ओमफ्राय बेयाव सोनो हायाखै नों सोना होलाय होननानै बियो जाय गावजों थांफादों बेखौ सोनो होबायनो ओमफ्राय सोनो होनानै बेबो लाखिनानै सोबाय आरो ओमफ्राय सोनायावनो बे सोबाबो हाया ओमफ्राय गोरा जायो ओमफ्राय बे मबाइल कभारखौ सोनायाव मबाइल आइफन लायदों इयो ओमफ्राय बेखौ सोनायाव माने एसे गोबाव जानायावनो बियो ओमफ्राय हासुनो ओंखारदों जाहैदों बाहेराव थांनो हासुनो ओंखारनायाव ओमफ्राय इयो गारिखौ लाखिनानै हासुबाय जाहैदों ओमफ्राय हासुनायावनो ओमफ्राय गारि हाबफिननायाव मानसिफ्रा फैबाय आरो बिसिनिया बांद्राय मानसि नङा आं रायजोबो बुङा बेयाव 2 3 मानसिल'मोननो ओमफ्राय दा आंनो खोन्थाजोबदों आरो बिसोरो फुल खोथाखौ रायजोबो नङामोननो बिसोरो ओमफ्राय माने 2 3 मानसिल' आरो बेयाव रायजोखौबो बुंनो थाङा आङो ओमफ्राय बिसोरो बुंबायनो ओमफ्राय इदि ओमफ्राय माने डाइरेक्ट बिसोरो रागा जोंनानै गाज्रि वार्डस बाहायखादों आरो माने गाज्रि भाषा बाहायग्रोखादों आरो माने इसोरनाव मानि थाखाय लाखिदों मादों बेफोरखौ मोजाङै फुल सोंजोबाखै आरो बबेनिफ्राय फैदों मादों बेखौ सोङालासिनो बिसोरखौ डाइरेक्ट आखाइ होदों आरो ओमफ्राय आखाइ होदोंनो ओमफ्राय दाना जोंना फान्थावस्रिया पेरियड जादों माने जाय हिन्जावफोरनाव जायो बे जादों आरो न'निफ्रायनो जानानै थांखानाय ओमफ्राय बियो माने बे स्टेफ्रिखौ लांफाखादों आरो इयो सरि गाज्रि मोननाङा लोगोफोर आं बुंनांगौ बायद'था जाबाय आङो ओमफ्राय माने बेखौ लांफाखादों न'निफ्रायनो ओमफ्राय नोङो एसां गोलाव लामायावथ' बे इदि मोनसेजों थाबाय थानो हाया नालाय ओमफ्राय बियो लांनानै माने अबेबा लेट्रिनफोरथ' मेरलादि थाखायोना लेट्रिन टयलेट माबाफोराव माने बेखौ स्टेफ्रिखौ चेन्ज खालामनानै प्लास्टिकआव लाबोदोंनो माने बे बुस्थुखौ जानला मानला गारजाया होननानै गिनाय दं आरो जानला मानलाबो गारजाखाया बे बुस्थुआ होननानै प्लास्टिकआवनो सोनानै बेरायनानै थननानै माने प्लास्टिकआवनो सोनानै लाबोफादों आरो लाबोनानै माने न'आव गारगोन जादों आरो ओमफ्राय बेखौनो बिसोरो माने बेफोरबायदि ओरै बे खेवनानै नायदोंनो जादों आरो माने प्लास्टिकखौ खेवनानै बिसोरो बेफोरबायदि माने गाज्रि भाषा बाहायदों आरो ओमफ्राय बिसिनि बेग सेग बेफोरखौ चेकिं खालामदों ओमफ्राय बेगनिफ्राय फैसा 10,000 गोमादों गावसोरथ' लादों होननानै बुङाखै जुदि लायाखैबा फैसायाबो गोमादों आरो फैसा गोमानायखौ आं जेबो बुंनो थांला 10,000आनो जा 20,000आनो जा फैसाया 10,000 गोमादों आरो ओमफ्राय दा बुंदों बिसोरो माने जाय नाफाथिजों थांफाग्रा बेखौनो माने लादों होनना बुंदों हारे बेलाय मानो लानोबाथ' बेयाव सिगांबावबो लानो हायो मानो लानो बिसोरो बेबायदि फासायदों बेबायदि नङा आरो खोथाया बे लाग्रा मानसि नङा आरो लायाखैबो बियो ओमफ्राय दा फैसानि खोथाखौ आं बारा बुंला फैसाया गोमाबाय जिहेतु मोनफिनखालाबो आरो फैसानि बांसिन माबा जायाखै ओमफ्राय बुंनो सानो होनोबा बेयाव जेबो गाज्रि रिजनखौनो नुवाखै जेबो गाज्रि रिजनानो गैया बिसोरनाव ओमफ्राय बिसोरो माबोरै डाइरेक्ट भिडिअ भाइरेल खालामनो हाखो भिडिअखौ बोरै शेयार खालामनो हाखो आच्छा बिसोरो बुंनो सानदों माने बिसोरो बुंदों माने बेफोरबायदिया बारा जाबाय बर' समाजाव मायाव बेफोरबायदि होननानै माने होबथानो नागिरदों आच्छा थिगानो दे होबथा
खिन्थु नोङो मोजाङै सोंग्रो मोजाङै माबा मोनसे खालामग्रो माने मोजाङै सोंग्रो मानि थाखाय माबोरै फैनाय बेफोरखौ मोजाङै सोंग्रो माने जाहाथा आखाइ होबानो जागोन बेथ' नङाना बेखौथ' आयेना गनायाना बेखौ नों सोंग्रोदो आरो बुनायनि राइट्सखौ आं मोजां मोनाखै बुनायनि जेबो राइट्स गैयामोन मानो बुनो मोननांगौ सासे हिनजाव मानसिखौ